दिनैनि जोंनि नैबे लावख्रिगुरि गोजोनै जों संसार जानाय समाव एसे नैबे एसे बोसोरबा 6 बोसोरसोनिफ्राय जोङो एसे दैबानाजों एसे सिख्रेब जाबाय थानायनि बेलायाव एसे गावजों गाव एना एनि माबा माबि बखिलायनाय थानाय जागासिनो दङ। दा बेवहाय आंहा गोबांथार बुंनांगौ गैया आं सानो, खारन आं सासे गावबुरासो। गावबुरा हिसाबै आंहा रावनिबो मेगनखौ आङो आलदा आलदा खाथेनानै खामानि मावनो थाङाखै। आङो समान गामियाव जेसेबांनाखि सुबुंफोर दं बे सुबुंनि गेजेराव सोरहा मा जायो बिनि सायाव आङो खबर लाग्राल' आरो माबा मोनसे खैफोदाव गोग्लैबा आङो बेवहाय अफिस आदालतफ्राव आङो थांनांगौ जायोबा जथेस्थ' आंनि दारै जायो हिसाबै आं थांनांगौ जायो। दा बिदिनो थांनायनि गेजेराव आङो बेखौनो फोरमायनो सानगोन, नै दाखालि सनिबार खालिनि जाथायखौ लानानै एसे बै हादाननि माखासे दा हादानाव जायफोर बिथांमोना जुजिगासिनो दं बे जुजिनायनि बेलायावनो सासेब्लाबो लांजादोंमोन। बबे साइडआव लांजाखो बबे खनानिफ्राय लांजाखो आंथ' बेखौ नुवाखैबो। अब्लाबो माखासे जाय बिफाना लांदोंमोन, जेरै रुनिकाटा रेन्जनिफ्राय फरेस्ट बिफाना रेन्जार सारा लानानै थांदोंमोन। दा बेवहाय जोङो लांनाय हिसाबै गामिनि खैफोदाव गोग्लैनायखौ जोंहा जथेस्थ' गावबुरा हिसाबैब्लाबो बख'थारनांगौ बा लायथारनांगौ जायो। दा बेखौ लानानै जोङो थांदों। आंल' नङा, आं गावबुरा जानानै थांबाय आरो जोंहा सरकार लेभेलनिनो जोंहा देवस्रि VCDCनि मेम्बार बिथां दङ, बिथांजों आंजों थांबाय। आरो बेजोंनो लोगोसे गावसोर बै हादानाव थाहैनाय माखासे गासै न'खरनि हिनजावफ्रानो थांजोबदों मटर रिजार्भ लानानै। बावहाय रावबो थाखोमानाय बाथ्रा रायलायनाय गैया, रावबो सिखोमानाय बाथ्रा गैया। जि मानसिखौ लायनो थांदों बे मानसिनि सायावल' जोङो सावरायहैदों, बोरै मा। दा बेवहाय जोंनि जेलानाखि सावरायमाय जोङो मोनबोदों, माने साहा खरस हिसाबै एसे लानाय जादों। बेखौनो बे साहा खरस होबोनायखौनो दिनै एसे गावबुरानि सायावबो दाउट दोनबावदों। दे गावबुरायासो न' सिङाव हाबनानै होदों, बिबा होखोना होदा बेखौ एसे दाउटआव दोनबावदों। नाथाय जोंनाव बिदि गोसो गैया। सोरखौबा जोङो अनसुंथाइ बा अननायनि गेजेरजों जों मावनायाव रावखौबो जों सिखोमानाय थगायनाय जोंनाव बे हुदा गैया। खारन जोंनि बे गामियाव जेसेबां सुबुं दङ, जेसेबां न'खर दङ, बे आंनिनो होननानै आं बजबनानै लानायखा। बिनिखायनो सोरबा माबा मोनसे दुखुआव थाङोबा आंहा बेहाय जिरायनानै थानायनि सम गैया आरो आं जिरायनानैबो थाफेराखै। दिनैसिम आङो बे गामियाव गावबुरा जानाया गैयाब्लाबो 20 बोसोराव आगान सुरबाय। 20 बोसोराव आगान सुरबाय। अब्ला दिनैसिमाव आं बेफोरबायदि रावखौबो नायख्लेमफेराखै। अब्ला दिनै मानो आंखौ नांजा बेबायदि माबा मोनसे नंखाय हादाननि माखासे माबाखौ लानानै मानो बिदि निन्दा होनो थांगासिनो दङ, आं बेखौ बिथांमोननि सायाव एसे दुखु मोननाय थादों। आरो बेखौनो आं फोरमायबावगोन, नैबे हादान दाखालि जेरैबायदि जयै रिलिफै थाहैनायनि बाथ्रा, जेरै गावबुरायानो लानानै दोनफैदों, मेम्बारानो दोनफैनानै गावस्रा गारनानै थांदों। थिग बे नंगौ, माने जोङो बेवहायनो सावरायनायनि गेजेरजों जों गासै जयैनो रिलिफ हिसाबै बाव उसुबिदा जानायखाय जोङो हरै थानो होनानै जोङो थांदोंमोन। थांनायनि गेजेरजों बे दिनावनो फरेस्ट बिफाननिफ्राय माखासे गोबांथार अफिसारफोर फैनानै बुजायलायफैदों। बुजायफैनायनि गेजेरजों जोङो माखासे बाथ्राखौ गनायदों, माखासे बाथ्राखौ गनायाखै। अब्लाबो जोङो सिरियै थानानै फैदों, किसु थादों। बाहाय जोङो गोनांथि हिसाबै जोङो सावरायनो लादोंमोन। जोंहा गामियाव दोनजानाय सासे दं, गामियारिखौ सामलायग्रा गावबुरा, अर्थात बेनो प्रेसिडेन्ट। दा आरो सेक्रेटारि दं। बिथांखौ जोङो खावलायदों बारंबार बे जाथायखौ लानानै। सरकारनिफ्राय जोबोद गाज्रि रिपर्ट फैगासिनो दङ, जों बेखौ सावरायनानै थिग खालामनांसिगोन होननानै मेल लानो थिनबाय थादों आङो। सोरबा बै जोंहा दानि गावबुरा सोलिनाय गामियारिनि बिथांखौ आं बुंहरबाय थादों, मेल लानांसिगोन, बोथोरा मोजां नङा, थिग नङा, हादाननि सत्ते रायलायनो जोङो मेल लानांसिगोन। नाथाय बिथांमोनहा जोंनि बे बुंहरनायखौ खोमा होआखै। गावसिनि सायाव बोरै रायलायबाय थायो, जोंनि नैबे थानाय गामि फुराना माबायाव जोङो फंसेबो दिनैसिम रायलायनो मोनाखै। खारन बिथांमोनहा मेल लेंनांगौआ बिथांमोननि, जोंहा खालि ओरैनो बुंफोरनांगौल'। दा बिथांमोनहा जोंनो मेल नांगौ बायदि मेलखौ जोंखौ
लानानै सावरायाखै बिथांमोनहा आन्दो आन्दो मा लादों मा मावदों गावसिनि जों बेवहाय बुंनोबो थाङाखै हादानाव थानो मोना हादानखौ मोना जों बेखौ बुंनो थाङाखै बिथांमोनहा हादानखौ लानो थांदों मोजाङै गोसोबायदि गावसिनि जि लुबैनाय बे आइडिया मथे खारोब्ला मोजां दाबो आं बुङो जाहाथे मोननाय मोनि नोंथांमोननि होनाय होयि सरखारनि दा बेवहाय जोंजों नोंजों आंजों नोंजों जाहाथे बेबायदि उलट पुलट बखिलायबाय थानाय मिडिया खालामलायबाय थानाय आङो बेखौ मोजां मोनाखै खारन आं बुंगोन मिडियाया नोंनि बेबायदि फोसावनायखौ गनायनानै नोंनो सलुसन खालामना होफैया मिडिया जाबाय नोंसिनि जि हिम्मत बेखौसो देखायहरनाय जायो बाहाय रावबो मिडिया लेंहरनानै जोंनि सलुसना बेजोंनो जागोन बिनि दारै माबा मोनसे मोजां फैगोन बे नङा आंनि बे बुंनायल' नङा सरखार लेभेलनि बे मोनसे हाबाफारि दा आङो गोलावथार बुंनो थाङा जेरै जोंहा बेफोरबायदि गामि दरसेनि इसे आराम रायजो मिलि जुलि जानाय जोङो बेवहाय आं आसा खालामो दाबो जाहाथे मोजाङै जोङो जयै सावरायलायनायनि गेजेरजों बिनि राहाया मा जालांगोन बेखौ आङो मोजाङै सावरायनानै जाहाथे मोजां खौसे बोरैबा मा जागोन आं बेखौसो लुगैयो आरो दा बुंनांगौआ बेनोल' दिनै आङो एसे फोरमायबावनो लुगैदों दाखालि जों जाय मानसिखौ बख'नानै लायदोंमोन बे बिथांखौ जों बुंनाङाखै जों बुजायनाङाखै अफिसावनो बुजायहरखादों जे दिनैनिफ्राय नोंसोरो जेसेबां मानसि सिगनेसार होदों बे सिगनेसार होनायफ्रा हुसियारि था होननाय मोनसे सोदोब होखादों गासिबो साफानि सिगनेसार लाखिजोबदों आरो बे जाय हमजादोंमोन बिथांखौबो बुंहरखादों नोंखौ जों मैया मोनायावनो थोजासे मा बुंनांगौ बुंजोबखाबाय लानाय लायिया नोंनि नाथाय बे हाबायाव थांफिना बेबो नोंनि नाथाय खबरदार बाहाय मा लिरदों बेखौ एसे नोजोर ला होनदों दा बाहाय बिथाङाथ' बेखौ नोजोर लायाखिसै ओरैनो सिदा सिदा साइन होबोबाय फैबाय नाथाय बेखौ सोरनि दारै गबोखो दिनै सासे गावबुरा नङामोनबा सोरबा सासे मेम्बार नङामोनबा बे बोरै गबोखो दा बेहाय जोङो साहा खरस एसे रायलाय होनलाय होबोनाया बेबा मोनसे गिदिर माबाथार जाबाय नामा साहा खरसखौथ' मोनफ्रोमबो अफिसारावनो नोंथांमोननि बे गोदोनि समावबोथ' बिदिया थांबाय थाखायो दा बेहाय मोनसे गिदिर माबाथार होबोनाय जाबाय नामा दा बेखौ आङो बुंनो लुगैदों दिनै जाय हमजाग्रा बिथाङा थियारिबा थियारि नङाबा आंबो गाबोननो हगारहैगोन माने आं हाला होननानै आंबो हगारहैगोन खारन होखादों जाय बाहाय लाबोदों बे मानसिनि सायाव रिक्स होखादों बे रिक्सखौ बाननो हायोबा बाननो हायाबा था दा बे थाया बाननो हायाबा था होननायनि रिक्सखौनो आंबो बिसोरनि थायाव उफाय गैया माबा मोनसे खालामनानै खिन्थाहैफिननांगोन बे खिन्थाहैबाबो दाय जागोन नामा आंनि थाखाय बासायनांगौ खिन्थाहैफिनबाबो दाय जागोन नामा बिथांमोननि थाखायलाय आं बेखौ जेबो सानला जायखिया आंहाबो बिथांमोनहा जि गोरोबाखै गोरोबियावनो जुदि लादोंब्ला आंबो बेखौ खिन्थाहैथारनांगोन जथेस्थ' ना खिन्थाहैना रायजोफोर आच्छा बेनो खारन बिथांमोननि जि दिनै अख्रा भाबै खारदों जों बिदि जाजानो लुगैयाखै जोङो मोजां भाबै मोननाय मोनिखौ रावखौबो जों बादा होनो थाङाखै आरो रावखौबो जों होबथायाखै खारन जोंजों आरो नोंसोरजों समानै जों रायलायनायनि गेजेरजों मोननांगौखौ मोनथों थानायखौ थाबाय थाथों थिग बिदिसो जोङो लुगैदों दिनैबो बेखौनो लुगैगोन बिथांमोनहा जेन रायलायलायनायनि गेजेरजों गामियाव बोरै थादों बोरै थायाखै बेफोरखौ जेन मा दङ मा गैया बेखौ जेन मोजाङै सावरायलायनायनि गेजेरजों थि खालामनानै लागोन आं बेखिनिखौसो खावलायदों लेभेलनिफ्राय जाखिनि इएम सारनावबो थांनानै बुंदों जों सिन्था खालामगासिनो दं जेलानाखि माबा मोनसे सुबिदा जागोन जों होगोन दाथ' रायज्लायस्लाबना उमुगाव थांदो दाबसे जायगा बिथांमोनहाबो नागिरनांगौ जायो दा बे हिसाबै बिथांमोनहा स्पटखौ मेनटेन खालामनानै डाइरेक्ट खिन्थानो हायाखै दा बुंदों सारा जेरैबाबो जोंनि हालोदखौ नायनानै जोंनि बे समयसाखौ नायनानै जोंनि थांनानै थानायनि राहाखौ होनांगोन होननानै बुंनायाव बिथाङा बुंदों नोंसिनि थाखाय जों सानगासिनो दं आंनो थांनानै नुहैखाबाय नोंथांमोनहा एसे धर्जल' हम होननानै बे खोथाखौ जों नेनाय जादों दा बे बेलायावनो बेजों लोगोसे सरजाबफानानै जाहाथे जोंनो माने थाबैनो सलुसन खालामनानै होयो एबा पारमानेन्ट सलुसना जायो दा बेफोरखौ जोङो एप्लिकेसन होनानै आर'ज बिलाइ होनानै जोङो खावलायबावनो आखायाव लानानै दं आरो जों साननानै दं नाथाय बेफोरखौ जोङो साननांगौबा
जयै गामिनि साबसे दं मोनबेसे न'खर दं बेफोरखौ ज' साननानैसो जोङो रायलायनांगोन अब्लासो जोंनियाव बेफोर खामानिया साक्सेस जागोन। मैया बेफोरनि गोबां दैदेनगिरिफोर गोबां खोथा बुंनानै बिनि सायाव माबाफोर बुंनो गोसो दङ? मैयाथ' फैदों मेडियायावबो नुबाय दा बुंदों बिथांमोनहा बेसेबांबा गोबावनिफ्राय सरखार सलायबोदोंमोन 17 बोसोर बिथांमोनहा सरखार सलायबोदों। जोंनि लावख्रिगुरि गामिया 2011निफ्रायनो खुरखा जादों। फैदों सिगाङावबो केबिनेट मिनिस्टार फैदों खाम्फा बरगयारी सार बिथांमोनहा फैदों। नाथाय 2019-20 बे समावदि बिथांमोनहा बे प्रटेक्सननि खोथाखौ सलुसननि खोथाखौ मावनांगौमोन नाथाय गावसिनि 17 बोसोर सरखार सलायनाय समाव मेगन मिसिबनानै थानाय बादि थानानै दा जोंनि लावख्रिगुरि गामिया माबादि हालोदाव गोलैदों बिनि दुखुखौ दासो माने बिथांमोनहा बेफोरबायदि खोथा बुंनाया माने जोंनि थाखाय नाजावजाथाव नङा। बेयो जाहैबाय राजनितिगिरि गावसिनि लाबालाबनि थाखाय बुंनायसो होननानै आं सानो। दा आसल खोथाया जाहैबाय गोदोनि समाव सरखार सलायबाय थानाय 17 बोसोरनि गेजेराव मावनो हायोमोन 1 crore 1.5 crore नाथाय दा मावनांगौ जाहैबाय 100-150 crore नङाबा जोंनि पारमानेन्ट सलुसननि हाबा मावनो हानांगौनि राहायानो गैया। दा बेखौनो जोङो आर'ज गाबगासिनो थांनाय बोसोराव CM-खौबो रिकुवेस्ट खालामनानै जोङो फैहोनाय जादों इन्सपेक्सन खालामहोनाय जादों। दा खोनानो मोन्दों माखासे कन्ट्राक्टर माखासे थिकादार बिथांमोनहा थाबायदों। दा ड्रनजोंबो सुबाय थानाय जों नुबाय आरो जागासिनो दं होननायबो जों खोनाबाय। जुदि जामारबायबा जोंनि थाखाय पारमानेन्ट सलुसना जासिगोन होननानै जों आसा खालामो। दा बिनि गेजेराव जोंबो खबर लागासिनो जागोन ना जाया होननानै। आंनो सासे रलिं सरखारनि मेम्बार हिसाबै आंबो खबर लाबाय थायो। दा बेफोरबायदि खबर लानायावथ' गासिबो रायजोनिसो खामानि नालाय दा रायजोआनो ज' थांनानै जोङो डिमान्डसो खालामहैनांगौ। नाथाय मिडियानि गेजेरजोंथ' जोङो रावनावबो डिमान्ड खालामनाय जाया। जोङो पारमानेन्ट सलुसन नांगौबा जोङो आर'ज बिलाइ होनांगोन। जोङो आर'ज बिलाइ होनानै जोंनि सलुसननि थाखाय जोङो सावरायनांगोन। दा बेखौसो आं सानो। लानायनि गेजेरावनो जायहा थांथारला होननानै थानाय बेहा थाबाय, जायहा हादानखौ थाथारगोन होननानै नांथारगौ होननानै थादों बिसोरो बे थानानै दा एफेक्सन खालामजानाय जाबाय। दा आसल खोथाया जाहैबाय बिनि गेजेरावनो सोरबाया राजनितिगिरिया सोरबा माबा बुंबाय नाथाय गामि हिसाबै बयहाबो दैया लोमजादों दुखुआ जोंनावबो दङ खस्थ'आ बयबो रायजोआनो मोनदों। नाथाय बे कालेक्टिभ डिसिसन हिसाबै जयै सानलायनानै जोंहा ओरैबायदि बादा होबायबा डिपार्टमेन्टआ जुदि जोंखौ थानो होआ होनबायबा जोंहा मा राहा लानांगौ बेखौसो जोङो गामिनि सेक्रेटारि बा गामिनि बिसार खालामग्रा सासे आफादगिरि दङ जोंहा। दा बेफोरो ज' जानानै सावरायलायनांगौमोन। दा सावरायलायनाय जायाखै। दा गावसोर हादान थाग्राजों थाग्रा गावसोर सावरायलायनानै मा डिसिसन लादों जों बेखौ मिथिया। रायजो राजाफ्रा बिसिनि डिसिसनावबा गोजोननाय फैदोंना फैयाखै आं बेखौ मिथिया। नाथाय माखासे मानसिया बांसिनानो थाङा होननानै आंनाव लिस्ट होनानै होनाय जादों। दा बे लिस्ट होनायखौ आं लानाय जादों। दा बिथांमोना हादान लाग्राफ्रा साननो हागौ मेम्बारानो जोंखौ हजों गोजौ लेभेलाव थुदों एबा सोरबाया सोरखौबा माबा केस होदों बेफोरबायदि साननो हागौ। नाथाय बेबादि सानदोंब्ला बिथांमोनहा गोरोन्थि। दा बेखौनो बुंनो सानो आङो दैयाथ' जोंनावबो लोमदों आंनाबो थाजाया नायफैबानो नुगोन। दा थाजाथारलानि खोथायाव दा थाजाथारलामोनबा थाजाथारनायाव सिमोनबो दै लोमदों असिमोनबो दै लोमदों थाजाथारि अबस्थायाथ' बे बोसोरनै बोसोरथामावबो जाजोबदों। अब्ला बे समाव जोंनि रायजो राजाया जोंनि हाखौ गभर्नमेन्टलि मोनसे जिपिएसफोर खालामनानै बा न' बां लुनानै दखल खालामहैयैआनो दा जोंनि बे हाखौ मोनि अबस्था जादों। दा रायजोआनो गावनि गाव खाफालखौ जानानै लानाय होननानै बुंबाबो गोरोन्थि जाया। दा रायजो राजाया सावरायलायनानै थांनो होननानै थांदों। बे थांनायाव
लिस्ट लादों बे लिस्ट लानायावबो आंनो नाङा होननानै आं नामखौनो दानखादों। बिथांमोनहा बुंदों मेम्बार गावबुरायानो लानानै फैदों जोंखौ गारनानै थांबाय दाना बेफोरबायदि होनदों। नाथाय आं थाङा होननानै थाथारदों, आं गाहैखायाखैबो आरो माखासे मानसिया माने थाङा होननानै फैफिनदोंसो। दा बिनि सायाव बिथांमोना मा बुजियो गावनि गोसोजों बुजिना लाथोंसै। नाथाय हादान लानाय बा सरखारनिफ्राय मोनसे मोननांगौ मोन्थाय बिनांगौआ जयै सावरायलायनानैसो गुदि लेभेलाव थांनानै बिनानै लानाया जोंनि थाखाय मोजां होननानै आं बेखौ सानो। नाथाय जयैनो सावरायालासिनो हादान लाग्राल' मोनसे बे मिडिया खालामबाय थानायाथ' जोंनि मोन्थायखौ बिनाय जाया आंनि साननायाव। दा बेखौनो बुंनो लुबैयो, जुदि जोंहा बेहाय थाहैनोबो मोनलाबा, बेयावबो जोंहा थाजालाबा, जोंहा जयैनो सावरायनानै माबा मोनसे जों सरखारनाव दाबि खालामनानै जोंनि थांना थानाय राहा बा जोंनो मोननांगौ मोन्थाय बा जोंहा दैजों हा खुरखाजोबजानाय हिसाबै माबा मोनसेथ' राहा जों लानांगोन। नाथाय बेफोरबायदि राहा लानायनि थाखाय सावरायलायनाया दासिमबो जायाखै। जोंहा सेक्रेटारि दं, ओमफ्राय गामिनि सासे आफादगिरि दं। सरखार गावबुरायाथ' आफादखौ सोलिया जोंना। सरखार गावबुराया नांगौखिनि सरखारनि खबरखौसो खिन्थानानै होयो। आंबो मेम्बार हिसाबै गामि रायजो राजानि जाखिनि खौरां बेखौल' आंबो खिन्थायो। नाथाय गामिनि आफादगिरि सासे आरो सेक्रेटारि सासे बिसोरसो मेलखौ लिंनानै सावरायनाया मोजांमोन। दा बेफोरबायदि सावरायैयाव दा बेबायदिया जोंहा भुल बुजा-बुजि गोसोआव साननाय, सोरखौबा दुखु मोननाय, सोरखौबा गाज्रि मोननाय, दा बेफोरबायदि सोलिनानै थाबाय। आरो बेजों लोगोसे आं मोनसे खोथा आङो क्लियार होनो सानदों। सासे आइजोआ जयश्री मुसाहारि होनो बेखौ, बिनि बिफाया महेन्द्र मुसाहारिमोन। दा बिथाङा गोरजिया लाखिदों। दा गोरजिया लाखिनाय, दा बे मानसिया जेबो मोनाखै होनदों। आरो दै बानायाव माने मेम्बारा बिसि फिसाय सानैखौबो फैसा सोनानै लादों होननानै बुंदों। आरो बेयावनो मोनदों बैयाव मोनाखै होनदों। दा बेफोर खोथाया माने सिगाङावनो रायजो राजाजों कालेक्टिभ डिसिसनजों रायजोआनो थांदों, मेम्बार गोजामानो थांफादों, गासैबो मानसियानो थांफादों, सेक्रेटारियानो थांफादों। बिसोरनि मावनायनि दारैनो मारै डाबल हाबदों बेखौथ' आंबो बुजिला। दा डाबल हाबनायनि सायावनो रायलायलायनायनि गेजेरजों माने साफ्रोमबो माखासे हाफ डेमेज जानायफोरनो माने फैसा रानखानानै गासिनोबो होनानै माने बिसोरनोबो बाहागो होफानाय जादों। दा बे फैसा हाबनाय बेलायावनो माने बियो मिथिया जानो हागौ। बे रायजो राजाया बेखौनो सिगाङावनो जोङो मिलायनानै थाजोबखानाय आरो बे जोबनानै थांनायसो। बिथाङा बुंदों जे सेमोन होनदों, सेमोन 2021 माबा 22, नाथाय बियो 2021नि फ्लाड डेमेजनि रांमोन। दा बे फ्लाड डेमेजनि राङाव आङो सरखारजों आर'जलाइ बिलाइ होयै होनानै दैबाना लोमजानाय, थोरसि लथा गोजावलांनाय इमारजेन्सि हिसाबै 3800 बेखौथ' कम्पालसारि गासिबो मोनजोबदों। आरो 35 न'खर फुल डेमेज आंनाव फैदों। दा 35 न'खर फुल डेमेजआथ' 35 जन मोनदों। दा बे बिथाङा बुंदों आंहा मोनाखै, आंनि नामखौ सोनानै लादों होनदों। बे जेलानाखि 2021आव बाना जादोंमोन बेनाव दैयानो लोमाखै। सरखारानो फैनानै सार्कोलनिफ्राय फैनानै बेखौ फट' खेबै लानानै माने 35 न'खरखौल' माने फुल डेमेजाव होनाय जादों। दा माखासेखौ पार्सेल डेमेजाव खोलैनाय जादों। पार्सेल डेमेजाव 3200। दा बेबायदि सिस्टेमै माने रायजो राजायानो गावसोरनो अफिसाव थांफादों, 10 गंफा गाहाम थांदों, बाइक गंबा गाहाम थांदों, सार्कोलाव थांदों। मावजोबग्रा मानसिफ्रानो गासैबो बे एक्स मेम्बार ओमफ्राय सेक्रेटारि बिसोरनो थांफाबाय थादों। गावसिनि आखाइजोंनो लेखा गासिबो साबमिट होदों। दा बेफोरबादिखौ जानानै थांनायखौ दिनैनि हादान होजानाय समाव बेफोरखौ बुंफिननांगौ गैयामोन। नाथाय बेखौ क्लियार होनो थाखायनो आङो दा मिडियायाव होनो थाखाय आं बेखौ बुंनाय जाबाय। दा जोङो सानलायनांगौबा जोङो कालेक्टिभ डिसिसनजोंसो जोंनि सरखारनि मोननांगौ मोन्थायखौ मोननो थाखाय जों गोजौ लेभेलाव आर'ज बिलाइ गारनांगोन।
दा आर'ज बिलाइनि गेजेरजोंसो जोङो मोननांगौ बे मोन्थायखौ मोनगोन। दा मोननांगौ मोन्थाय दं होननानै बुंखाबाय, दैबाना लोमजादों, हा खुरखाजादों, मोननांगौखौ बयबो बुंदों, नाथाय मोननांगौनि थाखाय दासिम जयै सानलायनानै गोजौ लेभेलाव माने जेबो आर'जलाइ होनाय जायाखै। दा बे उननि समाव होनाय जागोन रायलायनानै। उननि समावथ' सावरायनानै होनांगोन जोङो। दा सावरायनो होननायावबो मोनसे खोथा दङ, जाय हादानाव थाग्रा मालाय हादानावनो मिथिं जानानै सावरायो। दिनै जोंनाव सेक्रेटारि दं, आफादगिरि दं, बिसोरसो दैदेननानै मारै जाथावथाव बेखौ रायलायनांगौमोन, नाथाय बेफोरखौबो बिसोर दासिम रायलाया। दा जोंखौ थालांनाय हिसाबै जोंखौ गावस्रा गारबोनानै जोंखौ फैबाय होननाय खोथाखौसो आङो दुखु मोननाय जादों। मानो होनबा आरो मोनसेया जाहैबाय मेम्बार गावबुराया जोंखौ लाबोदोंमोन होनदों, नाथाय आं मेम्बार हिसाबै आङो सिगाङावनो रायजोनि गेजेराव बुंदों आंनि नामखौ दान हरैहाय थांनायनि नामखौ होननानै आं बुंखादों। दा बेखिनिखौ बुंनानै आंनि बुंनाय जाखिनि बेखौ बेखिनियाव फोजोबनाय जाबाय। जोङो मोनसे बुस्थुखौ खोनादों बा नुनो मोनदों, बे राबार बिफां गायनो लाबोनाय मानाय बे मारै मारै? बे रबार्ट गायनायखौथ' आं मिथिजोबा, गायदों होननानै आङो मिथिदों, लबार बिफां लाबोदों होननानै आं मिथिदों, नाथाय बेखौ सोर गायफैदों आरो सोर लाबोदों, खोनानायाव सोरबा माबा सिसफायारनो, सोरबा सारेन्डारनो बिदि ज' जानानै लाबोदों होननानै आं खोनादों। सानसेखालि आवजाराव आंखौ लेंहरनानै बे लबार थाबायग्रा मानसिफ्रा आंखौ लेंहरदोंमोन। आंबो मानसिफोरखौ सिनायाखै, जायखिजाया रायलायदोंल', लबार गायनो हा दिन्थिनानै होदो होननानै बुंदों। हायाथ' जोंनिथिं गैला, जाखिनि जोंनि दखल खालामनाय बेखौबो आर्मि वेलफेयार ससाइटिया बाउन्डार खालामनानै दंफां गायबाय, जों बेहायबो गायनो हानाय नंला। जोंनि गामिया दंग'आ खुरखाजोबजाबाय, बालाबारि जानानै दं, खासिबारि जानानै दं, बेहाय गायनो मोनगोन ना मोना, बेहाय गायजाना गायजाया होननानै बुंदों। दा गायजागोन, सावरायजागोन, जेला जायो होनबा खबर मोनगोन होननाय खोथाया माने आंनि गोसोआव दं, आरो बिसोरबो बिदिल' खोथा होनानै फैदों। आरो बेहाय आं बुंदों गामियाबो सोरबा सोरबा गय बागान गायदों, लबार बिफाङा हा गाज्रि जायो, अक्सिजेन बन्द' खालामो होनलायनाय खोथा दङ, बेखौ गायहोआबा मा खालामगोन जाबाय। जों रायजोजों रायलायहैगोन, गायनायनि थाखाय जथेस्थ', जों गिदिर प्रजेक्ट लाबोगोन नोंसोरनो, दैयाबो प्रटेकसन जागोन, उन्नतिबो जागोन, आरोबाव मोननै मोनथाम प्रडाक्सन खालामनाय जागोन होननानै रायलायनाय जादों। दा बेखिनि रायलायनायाव थाबथानानै माब्ला गायगोन, माब्ला गायनायनि सम जागोन, जेबो कन्टेक्टबो गैया, जेबो खबरबो गैयामोन। जेलानाखि दैया लोमनानै देग्लायनि बोसोराव खेबथाम जादों दै लोमनाया, आरो सिगां बोसोराव 3 घन्टा 2.5 घन्टाल' दैबाना जायोमोन, नाथाय देग्लाय सानावबो जादों, मोनायावबो जादों। देरसिन बानायानो जादों 11टा, 10टा, 11टा, 12टा। दा अफिसार लेभेलनिफ्राय नाथाय बे दैखौ नुफैजोबदों, दैया देरदों होननानै। दै देरनायाथ' अलरेडि सियर, बयबो मिथिखागौ, नुखादों, मिडियायावबो जों होदों। आरो बे बेलायावनो माखासे मानसिफ्रा बुंदों दैया जोंना खेमा थाजाला, माबोरैहाय थानो, बेबादि खोथाखौ सावरायलायनानै आं बुंदोंमोन खेमा जेब्लायबो जाबाय थानांगौ, खेम थाबासो गासैबो सर्सआ फैगोन होननानै बुंदोंमोन। नाथाय खेमखौबो देग्लायनि दिनाव सप्तासेबो थायाखै। दा सप्तासेबो जुदि खेम थायाबा बेहाय सोरबा दान होफैग्रा दं, अनुदान होफैग्रा दं, बिसोर खबर लानाया नायफैबाबो नुयि जानानै दा सरखार लेभेलनिफ्राय खेबनै फैदों माइरङा, खेबथाम फैदों। ओमफ्राय दा जाखिनि दान होफैनांगौ बिसोरो खेम नुयिनि थाखाय रावबो दान होफैग्राफ्रा होफैनो हानाय जायाखै। मोनसे जोङो जथेस्थ' नुनो मोनबाय नोंथांमोननि गामिया दैजों खुरखानानै दा समस्यायाव दं, फारसेथिं गोदान हालायनायाव दावराव-दावसि जानानै दं। दा बेफोरबायदि समस्याखौ समाधान खालामनो थाखाय सोरखारनियाव माबा मोनसे खावलायो नामा? बे सरखारनावथ' जोङो खावलायनांगौ आरो खावलायबायबो, नाथाय सरखार